त्रिपुरा हानो कतालमलो याप्रि बारवै कलांनाय महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुरनि थैमानि सालनो रगै तिनि महारानी तेलियामुरा टीटीएडीसी कन्स्टिट्युएन्सिनि आमचाय ताई दलाइबाय बर्डार तमनि आमचायनि गामि नुना सरानि कर्नराम रियांपारा रग हुक खाइ जानाय तंनाय रगनो थांगै मेलेरिया नि याकागनन बागै गुन्दा बागैखा टीटीएडीसी नि सागदुक बेरेगनि इएम ताई ओ आमचायनि न एनडीसी कमल कलय ब आरनि हुक खाइ जानाय रगनो हुकनि किफली फाइ लेंमा लेंसा जरावनो गेन्जी कांसा टीटीएडीसी नि सैजाक बागैखा ताई गुन्दा कायसा बागै बरनि साक्काहाम तंनाय बागै दियाइखा आबनो कलै बाहायनो आ आमचायनि लुकरगनि काहाम हामिया जरावो तंनाय हनै साइ खोनारखाब बिन लगियो तंखा तुइमतो साबजुनालनि चेयारमेन बीके मलसम ताई 102 नुलहिंनि लुकर रायो ini sini je konora parawo pura tera cerai nai jotono khatu khata ke sini em sar ko ko le thaye ri chumbo ha ke gunda musribo ha ke sini pura puchu ma sa sa nai jotono khatu khata ke to we chi khachame ma to ha bode ke wai wai ju ke no phaimon ba panda wa tre bode ke ungot man ni nge bra ko juno khaba ta na ha khatu khata na ha chumbo abon ho je na bra ba ha खातुं खाजा के जों खाचावै मा दं लायहा आरो मबे सिनि एम सा संखौ खाफु एनो हामबा संखौ खाफु एनो मा दं हा वो नाय निखौ वो जेसिन बारानि पुरा थेरा जतन खाचा मा दं लायहा बुबाग्रा की जय बुबाग्रा की जय महाराजा की जतन खुलुमबाय खा तिनि महाराजा बीर बिक्रम बाहादुर मानिक चिनि लास्ट पाइथाकनि राजा 1947 बिसिनि तिनि हाय 17 मेओ बनि बथुयो बनि लांमा चलाङो एके जों महाराजा बीर बिक्रम मॉडर्न आर्किटेक्ट चिनि विजनरी लीडर ब नि थैमा सालो गोबां माचों बनो खुमबगलाय खुलुमु बनो मयतो खायलायो आ भाइकेनो जों तिनि चिनि 11 महारानीपुर तेलेमुरा एडीसी कन्स्टिट्युएन्सिनि जतन से पारा पाइथाक लामानि yang पारके दलाय yang पारके चिनि 11 महारानीपुर खवाइ डिस्ट्रिक्ट अब जत चिनि आने वेल विशार आनो बुद नेरो हुक ताङै त बरक ताबनो हुक नि भाइबाय मानि हुक सामुं तांनै रक दिनि महाराजा थैमानि सालो यं खाता वारजाथुन थामपुइता वारजाथुन नि बरंनो जों गुन्दा जतनो न गुन्दा कांसा रिखा ताई चिनि एडीसी नि गेन्जी बाहायनो कायसा रेखा एडीसी प्रशासन बरक बाय दंबो बरंनि हामक्राय बरंनि साउ चाया जत बाय जों तंलायनाय पारानि लुकरक बाय तंलायनाय नि दिनि फायै महाराजानि थैमा साला जों बरंनो अर फायै जों बरंनो याफालायके बरक बेलायके खा दंथ जाका जतन हाबाय नों सुगान नदा बुबाग्रा की जय हिलेनै जा बुबाग्रा की जय